दसे सार्ज होना दोननानै। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान ब्लगाव। ट्रेनाव। नै जोंजोबदोंसो। जोंहा स्टेसन थां, माबा स्टेसन थांगासिनो, माबा उदालगुरि थांगासिनो। नै माजा स्टेसनाव ट्रेन गाखोबाय। जोंहा हखावहायनाया मोनफैबाय। ओमफ्रायो जोङो गेरुवायाव जाहैग्रोबाय। ओमफ्रायो सिनाय मोननाय दङ बेयावहाय। ओमफ्राय जोङो सालाबोदों दायो। नै गाइखेर साहा, पापर, बे मामोनलाय, बे मामोनलाय, भुजिया, ओमफ्राय एन्थाब, ओमफ्राय मा होनथाय, पापर बायदि ख्रेम ख्रेम आरो बेयो। नै जोंहा खेनायबो जादों। देलायदों बाहाय। देलायदों, माने आंहा सिगाङाव बोखानायसो, ओमफ्राय हामा जाबायमोन। दायो टेम्परारि ओरैनो बोदों। माबायदि होनदों नै? जाहांबाय खावसे। दा उनाव मोजां खिथिगोन। गोदानसो इबो बोग्रायाबो गोदान। ओइथिंबो आलासि दङ। दंबावनांगौ। जोंहा दसे थाबायबाय, ओमफ्राय आं भिडिअ लानो बावगारबायमोन। नै दासो मोनानि गिर्जायावसो, गिर्जाखौसो मोनफैबाय जोङो। जों दायो थांनोसै, गिर्जायाव हाबनोसै। गिर्जा जाबाय, प्रिसनारशिप जोब्बाय। नै गेटआ। This is a time for felicitation गिर्जा हाबबाय जोंहा। in summer form of Bodo Baptist Convention. And मानसिफोरा। to lead this program, I would like to request Mr. James Kalbemani, Secretary of ए सिदाखौनो थागोन ने। लोगोफोर, जोंहा बाहायबाय नालाय, हायबाय 100 मोनजेनबाय। गाबोन जानाय नङा। ओमफ्रायो दा उनाव रेस्टुरेन्टआव मामोनलाय, चिकेन पकरा प्लेटनै मोनजाखांबाय बेलेग। दा उनावनो दोहैनानै। दहाय आरो दायो 100 मोनबाय आरो गाबोन दंबावो सासे। गावनि पकेटनिफ्राय थांहोखाया र', फन नायदों। गुड मर्निं। नै सिखारबाय। दहायनो हाथाय सुबाय, मोखां सुबाय, ओमफ्राय दायो गेजेराव थांनो ओंखारबाय। हराव उन्दुनोनो हायासै। ओइ लाहैबाय, उन्दुनो हायासै हराव। आयौ, दसेल'सो उन्दुखादों। नै जोंहा गिर्जा हायबाय, ओंखारखांनानै लोगोनि हरनायाव प्लेट नै मा हरदों मिथिया। आइलै, thank you so माच। बिराद गोसो गोरबोनिफ्राय बिराद मोजां मोनदों हरनायखाय। Thank you, thank you, thank you. नै न'आव थांनो रेडि जाजोब्बाय मानसिफोरा। हामालै बार लानो। माबोरै नुखो? इजिकेलखौ खोमसि सिसो नुबाय। नै मानसिफोरा गारि हायथ'वाखै। बा मिखाया मिखासिं हायबाय, ए हायबाय। ओइला विंगार गारि। नै हबा जोब्बाय। हबा गेटआ बेनोमोन जोंनिया। खिथिखाबाय आं सिगाङावबो, थेवबो नै जोबनायनि सेंग्रा र' जाबाय नामाथ'। मानसिफोरा ओरैबायदि भिर जाखायोमोन दखानावबो। नै इथिंमोन, बेफोरथिंबो रेस्टुरेन्ट फोरनि दखाननि उनथिं पेन्देल हारि, बेफोरथिंबो पेन्देल। आइट आइट, थांसै, ओंखारना थाबाय। थांसै हबानिफ्राय ना। बाय बाय। माने ब्लगखौ होआखै आरोना। हबा बाय बाय, हबा बाय बाय। सान्दुंआबो मोनादों, मेगना नायनो हायाखै। बेनोमोन आरो जोंनि हबा जानाय जायगाया। बेनारा हबानि पिकसार। बेथिंनो जोंनि पेन्देलबो दङ। जोंनि पेन्देला र' मारै गिर्जा नङा? इयो नङा। जोंनिया नङा। गिर्जा सिगां गिर्जा नङा माथो, गिर्जा नङा माथो। गिर्जा न' गैया। ओइलाय गिर्जा न'आ बे, ओमफ्राय पेन्देल होदोसो इयो। ओमफ्राय जोंनिया माबे खिनियाव थागोन? इलाय जोंनि। आं इखौनो। बेनो जोंनि इलाय केनेलनि थांनानै बेनो जोंनि। बेयाव दुखान दुखाननि इथिं गिर्जा इनो जोंनि पेन्डेल मोननाय इसेबां गिदिर आरो जोंनिया बेले बेले जों थाग्राया बिलाय बिसोलै इसो इयो बियो ओंखाम जाग्रा इरेसाव इयो जलपार इयो जलपार हाबा मावफैनाया थाफैग्राफोरामोन। ओमफ्राय आरो जायफोरा गोदान फैदों इयाव थाग्रा इयाव लेट्रिन दुगैग्रा। ओंखाम जाग्रा ओंखाम जाग्रा जोंनियानो फार्स्ट माथो। बाय बाय हाबा थांसै नै आयु दखान न' थिंबो नै पेन्देल दंबावोमोन।